सानबानि हाबाफारिजों फोरोंगिरि मावबादा खुंनायजों लोगोसे सानसेनि हाबाफारिजों फरायसा बरायनाय हाबाफारिखौ खुंफुंबाय। UN एकाडेमि एग्जाम बर्ड आरो बड' इडुकेसन ट्रास्टनि बानजायनायाव सानबानि हाबाफारिजों फोरोंगिरि फोरोंथाय मावबादा खुंफुंनायनि उनाव दिनै बरायनाय हाबाफारिखौबो खुंफुंबाय। उदालगुरि UN एकाडेमिनि न'ब्लाङाव थांनाय मेट्रिक आनजादाव टप 5 मोननो हानाय बर' फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि लाफायो। थांनाय 2024 मायथाइनि 2 जुलाइनिफ्राय फोरोंगिरि मावबादाया दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि आनन्द दैमारिनि बेखेवनायाव जागायजेन्दोंमोन आरो हाबाफारियाव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय गासै UN एकाडेमि एग्जाम बर्डनि सिङाव थानाय फरायसालिनि फोरोंगिरिफ्रा बाहागो लादोंमोन। जोबोद साबायखर नोंथांमोनखौ जोंनि बेसिम फैनानै जोंनि बे रादाबखौ खौरां बिजोङाव फोसावनो लानायनि थाखाय जोङो बे गोलोम बोथोरनि बन्दनि समाव फोरोंगिरि फोरोंथाय मावबादा एबा ट्रेनिं बेखौ खुंनाय जादों। उदालगुरि जिल्ला UN एकाडेमि आनजाद बर्डआ बेखौ खुङो आरो बेखौ सामलायो स्पन्सर खालामो जोंनि बड' इडुकेसनेल ट्रास्टआ। बड' इडुकेसनेल ट्रास्टनि बानजायनायावनो बे बोसोरफ्रोमबो जोङो बे हाबाफारिखौ लाबोदों आरो बेवहाय उदालगुरि जिल्ला UN एकाडेमि आनजाद बर्डनि आवथायाव थानाय गासै 21 फरायसालिफोर दङ। दुखुनांथाव बाथ्रा 21 फरायसालिनि गेजेराव जोङो देग्लाय गंथाम फरायसालिखौ नुजाफैनो हानाय नुवाखिसै। जाहोना जादों बे मावनाय दांनाय बोथोर आरो बेनि थाखायनो हयथ' बिथांमोना नुजाथिफैनो हायाखै। जोंनि सुबुंफोरा आबाद गाहाय सुबुं, मानोना बे मावनाय दांनायनि बोथोर, आबाद मावनायनि बोथोर, बे बोथोरखौ एंगारनानै लानो हाया, बिनि जाहोनाव नुजाथिफैनो हायाखै। थेवब्लाबो जोङो आसा खालामदों इयुननि समाव जों मोनगोन आरो जोङो सिन्ता खालामगासिनो दङ जे बे गोलोम बोथोरखौ एंगारनानै गुबुन मोनसे समाव जों लानो हायो नामा, अब्ला जोङो बयबो फरायसालिखौ मोनजोबनो हागोन। बे बाथ्राखौ जों सिन्ता सरसा खालामगासिनो दङ आरो बेबादि खालामनो हायोब्ला निस्सय बिथांमोनाबो बाहागो लाफैगोन आरो जोङो बे सिन्ता सरसाखौ बेखायनो खालामनाय जादों, नङाबा बिथांमोना खनफ्रोमबो बन्सित जाबाय थागोन आरो बन्सित जायोब्ला फोरोंगिरिफोरखौ फोरोंनाय बिथिङाव, गुन गोनां सोलोंथाइ लाहोनाय बिथिङाव निस्सय जों खहा खालामनाय जागोन। बेखायनो जोङो बेखौ सिन्ता सरसा खालामनानै जोङो मोजां बोथोराव मोजां समाव लानायनि थाखाय जोङो लाहार फाहारखौ थाबैनो जों लागोन। बांसिनै जों नुबाय खिन्थु जे जायफ्रा UN एकाडेमिफ्राव फोरोंगिरि मावगासिनो खिन्थु बिथांमोना एक्चुवेलि जयफुल लार्निं होनो थाखाय बिथांमोना ट्रेनिंखौ लानांगौ, नाथाय बे बेलायाव काउसन्स थायो। बे मोनसे साननो गोनां बाथ्रा, जोंबो बे बाथ्राखौ सानदों। जाहोना जादों जोंनि गोदान सोलोंथाइ बिथिंखौ बयबो सानदांनो हानाय जायाखै जोंनि गेजेराव। मानोना बियो मानो जादों बेखौ आंनि नोजोरजों आं बेखौनो बुंगोन जे बे जाबाय जोङो गोदान सोलोंथाइ बिथिंखौ फरायसंनो, स्टाडि खालामनो जोङो अबहेला खालामदों। मानोना गोदान सोलोंथाइ खान्थिया, सोलोंथाइनि जिथु खान्थि बेयो सोलायबोगासिनो दङ। गोदोनि, गेजेर समनि आरो दानि बेजों गोबां सोलायनाय फैबाय आरो इयुनाव सोलायनाय नङा जों बेखौ बुंनो हाया। मानोना फोरोंगिरिया डिग्रि लाब्लानो फोरोंगिरि जानो हाया, डिग्रि गोनां सासे मानसियानो फोरोंगिरि जानो हाया। फोरोंगिरिनि जिथु मावनाय एबा फोरोंनाय बियो गुबुन रोखोमनि। बेखायनो जों आसा खालामगोन जे फोरोंगिरि बिथांमोना जाहाथे मोनफ्रोमबो बे फोरोंगिरि फोरोंथाय मावबादायाव बाहागो लानानै गावखौ सासे राफोद प्रफेसनेल फोरोंगिरि हिसाबै दाफुंनायाव गावबा गावखौ बाउसोमगोन, बेखौ आं मिजिं खालामगोन।